खुलुमबाय आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय सय माजियाव जे फंबारनाय महर दानसोनाबो दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबनोसै नाम जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय ना खानाय लोबनानै गिसिमोनहाय हगारबाबो जा गरम हगाराबाबो दैयानो रानाखै फोराननोथ' हाखाया बेनिफ्राय मोनसे आपडेट सनाफोर आहा हायलुरि बिहामजोआ भिडिअ लाबोनो हाथ'वाखै बिथाङा एसे टेनसन आरो मा होनो दुखु एसे समस्यायाव गोलैनानै दं आरोना माबार मारि बिमानिखौ बिदि दालांथार नोङो कालाव फासाव खालामबाय दोन नङाबा नै होगोनसो मानसिखौ आं दा ओंखायनो बिथाङा एसे फोरमायना होदो नोंनियावनो होनना बुंहरदों आरोना मैयाहाय ओमफ्राय र' गावखौबो लोगो मोनबा आंनि ब्लगावनो लाना फैगोन आङो जाय नायो आरोना एसे फोरमायलायाबा नङाबा कमेन्टनि गेजेरजोंबो सोंहरलायोना हायलुरिया मानो ब्लगखौ लाबोथाराखै बाजै हायलुरिया मानो ब्लग लाबोथाराखै आब' होननानैहाय आरोना आरो सोरबा दाख्लैनोबा जोंहा हायलुरिखौबो एसे खावलाय फावथुनो नुदों आब' माथो होनना बुंलायदों नंमारगौ बिथाङाबो आंनि लाइनाव एसे फैहांदों माने खावलाय फावथुन जानाय लाइनाव फैदों आरोना खिन्थु बिथाङा दा एसे बेस्थ'आव दङ गाव माला भिडिअ लाबोनो हायो आं फोरमायना होबाय आरोना मोजाङै दङ मानसिया लावाखै दब लावलाङाखै आरोना लावलांनो साननो नाङा ओमफ्राय जों बिमा फिसा ओंखारदों माबार मारि नङाबा आं थांला दोनहर माबार नङाबा आं थाङा दोनहर आं सोरखौबा उन्दैफोरखौ जा गोरलैमावनो लिपस्टिक फोननाय माबा फोननाय नुनो मोनो ओमफ्राय आंना उन्दैया बिदि मोनथिथ'वा आरोना मानो होनबा आंबो बारा दागा मागा बिदि फोननानै आखाइयाव जिद लाबाय फ्रद फोनबाय जोब्बाय आरोना ओमफ्राय आल्था उल्था बिदि फोननो रोङा बिमायाबो फोना नालाय मोनथिया बे मा बुस्थु मामि होननानैसो सोङो आरोना ओमफ्राय माथो होनना बुंबावनो बिदिनोसै बिमा बायदिनो जाबजिदि देलाबायथोंसै ओमफ्राय मा होनना बुङो जों दा बिमा फिसा ओंखारदों आं सिगां बरसो फोरमायखादोंमोन ना बिफाया गावनि खामानियाव थांदों गुवाहाटियाव होननानैहाय दा सफैहां जाबावबाय बेलासिबाय जखन जोंबो एसे बेरायथावथाव थांनानै फैनोसै आरोना लाना फैनोसै गाव फैनो नामा होनबाय फिसाजों रायज्लायबाय थांगोन खि थांगोन था उन्दुआबो मायाबो जोंबो एसे पेनाबो रेस्ट लाथोंसै होननानैहाय टिभियाबो एसे रेस्ट लाथोंसै होननानै ओंखारदों आरोना अनाखाना साइकेलासो दिनै दांजालाय लाङासै आंना र' सना र' न' मारिनो आं माबा मोनसे गोसोखांफिनदों आं दाथ' आङो इन्ट्र' आरो एसे खोथाफोरखौ आं खनसेनो बुंजोब्बायना गिलायलांसिगोनसो आरोना मासि बोरमा बायदि लेबलेब होननानैहाय बाट नोंथांमोननो नायगिरिफोर सोरबा बुङो आरोना खरायानो मोजां बाराबा नेबाय थानो बायो होननानैहाय थाब बुंबासो एसे बुरजा बाथ्रा बुंनो हागोन दा लासै बुंबा बारा बाथ्रा शेयार खालामनो हानाय नङाना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनल'साव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो सासे रेडि जाखाबायानो ओरैहाय बिदिया गैया गेलेहैदों आरोना आरो आं इच्छा खालामबा बिदिनो हां खुनसेयावनो बहुद बाथ्रा बुंनो हाखायो आरोना न' टेनसन स्टेसन मोनफैबायानो जों बिमा फिसा जिरायजाया सना हेंथा होननानै दं आरोना नै लामाया जिरायहैनो दावराव जागासिनो दङ जिरायनो नेगौ आरो मोनबा सफैखाबाय खोमा र' बाबाया फन हरखादोंमोन गैया फैयाखै नुहुरखुमालायबाय इयो ओंखायनो खहे जालायबाय बालाबगासिल' लाजियो जाबाय दे जाबाय मोननो लानोसै लाबाथाय गावबाय मिजिराय नङा ओमफ्राय गोलाव खालामनानै लायो नामा गोलाव खालामनानै लादोब्रा नों मेजें राखाव दे लादो जाब्रां फैदो बिफानो रुमाल हैलायलायबाय गोलोमजोब्बाय होननानै बिफायाथ' आदारा गैया ओमफ्राय मालाय एलेम्बिया नै सेटआपआ गोदान जाजोब्बाय एसे दखानाबो गोदोदोसोमोन ना ओमफ्राय सेस गोदान जाजोब्बाय आरोना फुराना एलेम्बिया गरमा हले मानिनांगोन जोंहाथ' मस्थ' ओंखाम जादों सिन्था गैया रथिर' मालाय बेखौ थान्दा जालांसै आरोना नोंना बोरै नानि बाबारे दे जादो दे बारा दा हमथा बाबानाव गोलोमनायाव हो बे गोलोमनायखौ नुवाखै नों हगाराखाया बाबानाव बारा दा हमथा होनदों आयौ आं बिदि उल्था बुंगोन साननानै दे हमथा उल्था गथ' दे हमथादो नोंनावसो नांगोन दा गोलोमदैया दे जेबो नङा ना बाबानि गोलोमनाय नांनाया ना जेबो नङा दे जेबो नङा
हमथा सफैबाय जोङो रुमाव आरोना ओमफ्राय थब्ला थब्लिखौ दोननानैहाय मोनसे जायगायाव हाबाफारि ओंखारबावदों आरोना बेयाव थांनानै फैनोसै थ' यु गया यु आएगा होननाय बायदि बिथाङा ड्रेसखौनो गानस्लायसाबलायासै आरोना आंल' गानस्लायबाय ओमफ्राय दसे टाइम थानानै जों फैफिनदोंबो ओमफ्राय फैनाय लोगो लोगोनो मोनासाबो बिथाङा नायनानै थानो हायासै हाग्राखौ एसे फैब्रां खालामबाय आरोना ओमफ्राय ओरै आंहा गोथाव गाइखेर साहा फुदुंसै एकदमबारे मिलौलायनाय फुदुंना जानोसै आं र' माबा मा होनो बेखौ एलासि गरनैसो गारना होलायनानै आरोना सहायनोनो हाला ओमफ्राय आं गोलोमदैखौ आरोना नायदो जोंख्लाबजोब्बाय आयौ दिनैनि गरमाव माथ्रा मोनबाय आं बेसे मोखां सुबावनो बेसे फुगारनाय गस्लाबानो सिजोब्बाय नै सेस माबे बुहुमाव थाबावनो जा गरम जोंना रुमाबो फुंनिफ्राय मोनासिम सान्दुं नांनाय बैथिंजायनि वालाथ' सोनाबनि वालाथ' दांबाथाय बड' थिफुलायगोनसो खोमा आरोना ओरैबायदि गरम जानानै थायो आं गरमाव गरम सा लोंबावसै माने बिथाङा लोंला होनबा आं नांलामोन आरोना ओमफ्राय फुदुंदो एसे होननायखाय अके लागाव आरोना ओमफ्राय आङो मोनानि आदार जाखां लोंखां सुस्रांखां साफा खालामस्रां न' एसे फुलास्रां बिनि उनावसो नोंथांमोनजों आं ब्लगखौ स्टार्ट खालामफिनबाय ओमफ्राय ओंख्रिया नै बिदिमोन आरोना गोज्जि आग्लायबाय माने फिसालाया जायाखै बियो बायनानै लाबोनाय माबा सबाय माबा एसे बुट एसे मा होनो बेखौ राजमा बिदि लगायनायमोन आरोना ओमफ्राय आङो सुनानै आं रुदोंल'मोन ओमफ्राय बिथाङा थारखा लागायबाय टमेट' थाइसे होनानै मा होखोथाय गावसो दंसै बेखौनो जाबाय आरो जेबो गैयामोन ओंख्रियानो जाबाय मोनानि आदारा ओमफ्राय मोनसे खोथा आरोना दाखालैनि बिथांनो आङो माबा हरफालायदोंमोन ना हरैहाय जम्मुआवहाय गावनि लोगो थांनायाव ओमफ्राय आं नैबे फिथाइखौनो बिराद नागिरदोंमोन आरोना बिथाङा बे फिथाइखौनो बिराद बिहरदोंमोन सोर मा बुङो जाब्रां ओमफ्राय आंथ' आगोलाव हाबानि सिगां मिथिखाया बावासोमोन मा जाब्रां मा होननानै आरोना ओमफ्राय मेजेंग्रा आरोना बेखौ मेजेंग्रा होननानै बुङो हजोंहाय आं लालेपारायावहाय मेजेंग्रा होननानै मिथिबाय ओमफ्राय जाब्रांखौ आरो उनावसो मिथिबाय आङो ओमफ्राय बेखौनो नै फोराननानै लानोसै आरो एबार फोरानबाथाय बिदिनो थेमाफ्राव सोनानै दोनजाबाय ओमफ्राय गोथाङैबो दा नै कयेकथासो होनानै नाफोर मोनोबा सामब्रामजों मोदोमनायखौलाय आंबो मोजां मोनो ओमफ्राय बांद्राय गेब्लेथार होनो हानो नागिरा बाथोन देबाबो ओमफ्राय बोरैबा ख्रेब मोनजालायो आरोना खांख्राइ बाथोनफोर बायदि बेखौ मजा मोनो आङो मेजेरस्रो मेजेंग्रा आरोना गाबोन सान्दुङाव सनसना फोरानसै बिमबा मोनसेयाव 20 थाखा 40 थाखानि जाबाय आरो बियो ओमफ्राय गाव उनाव थांबा लांफैना मायो ना न'आवनो गालाङो ना थांनायनि सिगां जानानै जोबो उननि खोथासै ओमफ्राय फोरानबावनांगोन आरो जुदि लाङो होनोबा बायबावनानैहाय आरो नङाबा गामियाव थांबा गाव माबा टाइम मिलायबाथाय हाननानै लाबोजागोन आरो बिफां गिदिर दङ बाहागिनावनो ओइ हाजो गुदिथिंजाय आरोना हाय सनाफोर एसे दुगैस्रनानैसो स्र' थानोसै आङो ओरैबादि जानायाव माने गोलोमफ्रुजोब्बाय आरोना बयनिबो हालोदा टाइट जाखाजोब्बाय आं मिन्थिखाबाय आरो आसपासनि बयजोंबो रायलायनाय उन्दुनो हायाखै होननानैल' खिथायो आरोना ओमफ्राय ओंखाम जानायावलाय फेन लादोंमोन ओमफ्राय गोलोमबाय नालाय गोलोमथारथोंसै होननानै बन्द' खालामनानै थोरसि सुदोंमोन आं बेयावनो नै खाफाल साफाल बोजोब्बाय आरोना बेखौबो दोनथ'नोसै सनाफोर आङो गुसुं ब्लग बेखौनो सेयार खालामबाय दिनै बेलासिनि बिदिनो ओमफ्राय दहाय ओंखारलांनाया नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायासै आङो उनाव शेयार खालामसिगोन बेखौहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ससे सुंद' सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच